हा हुनिखौथ' बुंबाय बे जेनेबा औ बे औ बारा औ माबा गैया औ बै मोनसेखौ बुंदों जे सान्थि फैदों होनना बुंदों उम माने बबेयाव मानो सान्ति जादों सान्तिथ' जायाखै मोननै उम मोननै उग्रपन्थि जाबाय मा सान्ति उम जादों बे होननानै उम दा बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखो औ 9टा बा 10टा बाजियाव बिखौ औ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो जागोन सार आरो जागोन दे माखासे मिडिया लांनो हो औ औ ओमफ्राय नोङो सों जे औ हाग्रामाया जे माने उम सान्थि उम माने माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों उम प्रमद बर'नि सरखाराव उम आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै मोननै उग्रपन्थि जन्म जादों उम दा उम बेयाव बेनि सायाव मा बुङो उम बेनि उम रिप्लायाव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम उम बुंनो दरखार गैया औ औ उग्रपन्थिखौथ जन्म होबाय बिनि उम आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ उम आरो बे मानसिखौ जन्म उम होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै औ सार औ उम टप टु टप जायो नालाय उम आरो दा नोङो सासे सिबा आरो सासे एक्स सिफजों नांलायनोथ' दरखार गैया नंगौ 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 औ बेखायनो बे इ एम फोरनि लेभेलनिफ्राय आरो औ फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने औ औ औ औ दे जागोन दे सार आं बेखौ औ थिग औ खालामगोन दे गाबोन दे नोङो बेखौ माने औ रियेक्सनखौ लाथार जागोन सार दिनै नोंथाङा माखौ आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स बा बिनि दहाय लानानै इडिटेट खालामदों होननानै बुंनो हानो बे भइसआ नोंनि बे भइसआ बै सासे भाइरेल जाग्रानि जाय 40 लाख होग्रा जाय 40 लाख होनानै इन'भा फरसुनार लाग्रा बैनि माने बेसेबां रियेलिटि दङ बे इडिटेड ना मा बेखौबो बिजिरनानै नायनांगोन बिनि सायाव आङो जोंनि एबसुनि लेभेलनिफ्राय तदन्त खालामदों ओमफ्राय मा दिनै AI नि आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स डिजिटेलनि जुगाव गोबां बेबायदि इडिटेड जायो दा बे बुब्लियाव नोंथांमोनहा नोंथांमोननि दायखौ स्वीकार लानाया मोजां आरो नोंथाङा बुंबावदों एक्सट्रिम बिनिफ्राय माबा मोनसे ओंखारबावबाबो नोंथाङा बिनि सायाव रिग्रेट जाया दुखु मोना बा उनदाहा खालामा होननानै बुंदों गतिके जोङो माखौ फोथायो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे हारिनि सिनस्रि बायदि आफाद दिनै बे मोनसे गोथार आफाद दिनै बे गोथार आफादनि नोङो गिदिर बिबान मासियाव जिरायनानै दिनै नों आबि जाबि बुंबा जानाय नङा न' डाउट नोंथांमोना थाखा दं फैसा दं रोहो गोहो बोलो दं सोरनिबा सायाव नोंथांमोना फल्स एलिगेसन होनो हागौ केस फाइल खालामनो हागौ नाथाय बैफोरजों दिनै जोंनि जाथिया बोरैहाय समादा जागोन दिनै आंथ' थोंजोङैसो बुंनो सानदों दिनै नोंथाङा मा फोथाराव ओंखारनो गोसो ओंखार रावनिफ्रायबो अबजेक्सन गैया NOC सोरनिफ्रायबा नांगौबा सोरबायाबो हरबावगोन नाथाय मोनसे गोथार आफादनि मासियाव जिरायनानै नोंथाङा जे बर' हारिखौ बेबायदि फुथुला बायदि मोसाहोगोन बेफोरखौ जों गनायो बिनि थाखायनो नोंथाङा पलिटिसियान जायो नों बिजनेसमेन जायो नों कन्ट्रेक्टर जायो बे नोंनि गोसोनि खोथा नाथाय बर' हारिनि मोनसे जातीय आफाद जाय जातीय आफादा मोनसे बर' हारिनि सिनस्रि बायदि अराय सम गोदो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्रायनो सोलिबोदों थिग बेबायदिनो सोलिहोनो थाखाय सोरबा सासे मोजां वेल एजुकेटेड मोजां क्वालिफाइड गोनां बिथांखौ नोंथाङा बे मासियाव जिरायनो हो दा जों बेखौसो हास्थायो नोंथांमोना माबायदि एनालाइज खालामगोन आं मिथिया खिन्थु जोंनि एनालाइसआव बे नोंथांमोननिनो अडिअ' रेकर्डिं बेखौ रावबो आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सआ इडिट खालामाखै बा खालामनायबो नङा न' डाउट जोंबो सामटाइम जोंबो AI बाहायो सोरबायाबो बाहायो दा बैनिफ्राय नोंथांमोना मोनथिनो मोनगोन दा दिनै बेखिनि खोथाखौल' आं बुंनो सानदों आं रावनिबो सायाव गाज्रि इन्टेनसन लानानै आं खोथाखौ बुङाखै नाथाय जेब्लानो भाइरेल जायो नोंथांमोना गोदोनिफ्रायनो इडिटेड होननानै बुंबोबाय थादों बे दिनैसिमबो जोंनि बे बर' समाजाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनिफ्रायनो बे ट्रेन्डिंआ सोलिबोदों जेरावहाय नोंथांमोननिनो गागि BTC BTRनि दा सोलिफु समनि गागि बिथाङानो जिखिनि बिथांनि माखासे धन सम्पतिफोरखौ बिथाङा बिसायख'थि गेलेयैनि सिगां नमिनेसन लाइयाव लिरनानै होदोंमोन बै बुस्थुखौनो नोंथांमोना दिनैसिम नङा इडिटेड होननानै बुंबोदों अब्ला बैफोरनिफ्रायनो गासिबो नोंसोर जिखिनि समाव नोंथांमोना भाइरेल जायो बै समाव इडिटेड होननानै बुङो गतिके इडिटेड होननानै सानबैसे नोंथांमोना मानसिफोरनि मेगनाव हाद्रि सारलाना दोननो जों बेखौसो जों माने मोजां जायोब्ला मोजां जायो सानो नंगौनि मुङाव नंगौखौ मावनांगोन नंगौनि मुङाव नंखायखौ मावोब्ला बे जानाय नङा नों सोरनिबा मेगनाव हाद्रि सारलानानै नोङो मावो मोनसे
खालामो मोनसे बुङो मोनसे मावो मोनसे बेबायदिजों जोंनि समाजा गोग्गो समाज दानो हाया। न' डाउट जोंहा बुंनांगौ रावनिबो सायाव अधिकार गैया। नोंथांमोनाथ' मिथिखागौ जों जौ फाग्ला होननानैसो जौ फाग्लाबाबो जों रावनिबो सोरनिबा न'खरखौ सिफायनोबो थाङा सोरनिबा जों बर' हारिखौ गेरेमसा माहारि महरै बे बुहुमावनो गायसननांगौनि हेंथाबो नङा। नाथाय नोंथांमोना मोनसे बर' हारिनि एफा मोजां हारिनि सिनस्रि बायदि गोथार आफादाव जिरायनानै दिनै जे नोंथांमोना बेबायदि खोथा बुंफ्लागोन नोंथांमोना जे बर' हारिनि थाखाय खामानि मावनानै दिनै सोरनिबा वान साइडेड खामानि मावगोन बेफोरखौ जों गनाया। मानो गनाया? दिनै जों बयबो मिथिगौ दिनै बेयाव जोङो नांगोल जुंगाल सोरबा ट्रेक्टर सोरबा BPF बिदि खोथा गैया। जों अभारअल बर' हारियाव जोनोम मोननाय बा बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननाय मानसिफोरा नों माखौ सापर्ट खालामनो लुबैयो एकर्डिं टु इउर इन्डिपेन्डेन्ट एकर्डिं टु इउर वेल नोंथांनि गोसो बायदि नोङो बे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव डेम'क्रेसि बाबै नों बबे दोलोखौ सापर्ट खालामा मानो सापर्ट खालामनो हायो। नाथाय बे दुलाराय बर' फरायसा बा एबसुआ जों अभारअल आबसुआव थानाय बा जोङो अभारअल बर' हारियाव थानाय कंग्रेसाव था BJPआव था BPFआव था UPLआव था बबेबा अन्य दलाव थाया मानो बे बर' हारिनि साफ्रोमबो फिसाफोरा जोङो बर' बिमानि फिसा बर' बिफानि फिसा बेखौसो जों नोजोर बोनांगौ। दा जों जेरावखि थाना खामानि मावा मानो खिन्थु जाथिनि हेंथायै जों खामानि मावनो नाङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गिदिर मासियाव जिरायनाय बिथांमोना सोरबा UPL सोरबा BPF बेबायदि साननायखौ माब्लाबाबो लाबोनो नाङा। आंनि बुंनांगौ खोथाया बेनोल'मोन जेब्लानो नोंथांमोना भाइरेल जायो इडिटेड जायो। मानो इडिटेडखौ बरनाम होबाय थायो बेखिनि खोथाखौल' आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदोंमोन। आरो दिनै मैखोम बिथांनि सायावथ' गोबाङानो नोंथांमोना मोनथिलांबाय मैखोममोना मा समाव माबायदि रल लाबोदोंमोन। जेब्लानो सोरबा एसे नंखाय बा नंगौ सोरबा खारबाय माबाय बेयाव बै थाइलेण्ड मागुरफोरा जेरै ख्लाब आदार नागिरनानै ना बेदर बायदि बायदिखौ जायोमोन थिग बेबायदिनो ख्लाब मालायनि निउसखौ बेबायदिनो भाइरेल खालामनानै होयोमोन। दा गावहानो जे बिखुङाव मैला दं बे गावनि बिखुंनि मैलाखौ बिथाङा नुवाखैमोन दिनै नाथाय साखार महराव नुजाबाय। आरो बिथांनि बिसियाबो जे जाय बिथाङा जे सेकेन्ड बिसि महरै हाबा खालामनो बिथाङा नाजादोंमोन बिथाङाबो जे संसार जाखानाय गथ' गोनांखा बा हाबा जाखानाय बिथाङाबो जे दिनै बिथांनि एगेन्स्टआव अडिअ'फोरखौ बिथाङा माबोरैहाय लिक आउट खालामखो जोंथ' मोनथिया। दा बे बेलायाव बेबो भाइरेल जानानै थांबाय। दिनै बिथांनि जिथु मुं खामायनाय जिथु बिथांनि स्टेटासमोन बिथांनि जिथु इमेजमोन बिथांनि जिथु रेपुटेसनमोन बे गासिबो दिनै सेवहांगार जालांबाय। अब्ला नोंथाङा बै नोंथांनि स्टेटास रेपुटेसन नोंथांनि इमेजखौ खामायनो नोंथाङा खमब्लाबो 9-10 बोसोर नांदोंमोन बै नोंथांनि रेपुटेसना दिनै सानसेयावनो गोमालांबाय। थिग बेखायनो मोनफ्रोमबो खामानिखौ मावैनि सिगां सानै हयै मावनाया मोजां। न' डाउट जोङो दिनै जौ फाग्लाबाबो जोङो खुनु मालायनि हेंथायै मालायनि माबा मोनसे खहा खालामनो सोरखौबा नेग्लिजेन्स खालामनो इनसाल्ट खालामनो सोरखौबा जोङो बाय फर्सलि बिथांमोनखौ हेरेसमेन्ट खालामनो बा डिप्लयड खालामनो जों बेबायदि मालाबाबो इन्टेनसन लानानै खामानि मावा। जोङो जेरावहाय जाबायदि दं बेबायदिनो जों सोलिलांगोन। जा जायगायाव जोङो जायजों थानानै मोजां मोनो जायजों जोंनि संसारा दान्दिसेब्लाबो सेकेन्ड टाइमब्लाबो जों बारहोनो हायो बैबायदि जों अराय सम गोरोबनानै जों खामानि मावलांगोन। जों बैबायदि उद्देश्य आरो थांखिजोंल' जों दिनैसिम थांनानै थादों आरो इयुन समसिम थांनानै थालांगोन जेब्लासिम जोंनि जोबथा हांखौ बुआ। दा बेखिनि खोथाखौ बुंबाय। दा मैखोम बिथाङाबोथ' गोबां थगायजाबाय आरो बिथांनि बिसिया सासे मडेलार हिसाबै मैखोम बायदि सासे क्लास 8ल' फरायनाय सेंग्रा बा हौवाखौ बोरैहाय बियो सेकेन्ड हौवा बा सेकेन्ड हासबेन्ड महरै बिथाङा बोरैहाय मेरेज खालामलायखो बोरैहाय हाबा लालायखो बोरैहाय संसार जालायखो। दिनैनि जुगा कम्पिटिसन दिनैनि मुगायाव थांनानै थानांगौब्ला मोनफ्रोमबो फोथारावनो जों कम्पिटिटिभ माइन्डनि जानांगोन। जों कम्पिटिसनाव जों उइनार जानांगोन अब्लासो थांनानै थानो हायो।
दा एफा मोजां समायना रमायना सासे आइजोखौ मैखोमा मालाय बोरै सेकेन्ड बिसि महरै मोननो हास्थायो दा बैफोर जिथु गोसोनि साननाय हनाय गोसोआ जेब्लायबो अराय सम लुबैयो साबसिननिफ्राय हामसिनखौ दिनै गारि मटर थायोब्ला जों गाबोन समफोर एर'प्लेनफोर बायनो लुबैगोन थिग बै गोसोनि साननायखौ नों हमथानांगौ जायजों दङ बेजोंनो गोजोनै थानांगोन जिखिनि जों सोलिनो हायो बेजोंनो सोलिनो हानांगोन नांगौ जायोब्ला थाखा फैसा जायोब्ला माबा मोनसे एसे थाखोसे थाखोनै बिल्डिंखौ लुलांगोन गथ'फोरनि इयुन मोजांनि थाखाय बैफोरबायदि थांखिजोंसो जों खामानि मावनांगौ गोसोआलाय मा लुबैया सोरगोनि हाथरखिखौबो थुख्लायनो लुबैयो नाथाय बिब्दि होननानै जे जोङो सोरगोनि हाथरखिखौ थुख्लायनो हागोन बे नङा गासैबो जोंनि सायाव जों जेब्ला जोनोम जायो अब्लानो सोरजिगिरि आनान गसाइ भगबाना जोंनो लिरनानै हरखायो जों जोनोम जाब्ला मानो गाबोनो जों जोनोम जानाय लोगो लोगो एङा एङा होनो जाय गथ'आ जोनोमनि उनावहाय गाबा बे गोथैखा जाय गथ'आ जोनोमनि उनावहाय गाबो बे गोथां आरो बे मानो गाबो बे संसाराव जोनोम मोननानै आं गोबां खैदां खैफोदजों आं मोगा मोगि जानांसिगोन बैनि थाखायनो सासे गथ'आ सासे बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय लोगो लोगो बुहुमाव आगान होनाय लोगो लोगो बेबायदि गाबो दा बेखिनिखौल' बुंबाय दा दुलाराय बर' फरायसा आफादनि नोंथां सोद्रोमामोनहाबो दिनै नोंथांमोननि जिथु दुलाराय बर' फरायसा आफादनि पान्डुलपि कनस्टिटिउसन्स बायदि नोंथांमोनाबो बिजिरनानै नायनांगोन दिनै मोनसे हारिनि सिनस्रि बायदि आफादा सोरबा बबेबा पार्टिकुलार पलिटिकेल पार्टिखौल' सापर्ट होनायनि खोथा नङा सोरखौबाल' दाय जाबसिननो नागिरनायनि खोथा नङा जोङो अभारअल बर' हारिनि थाखाय जों खोथा साननांगोन बेखिनिखौल' हास्थायनानै बे दान्दिसे भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय